लाइथांजाक सांग्रंसालो खोवाई तैचाकमा मोहनबारी व मालखंबाय थुताय रेफायजागै ताखुक रतीश देबरमा थैथांमानि कक्तमा मानै बिनि नुखंग थाङै चुबाचु खलायका सिमना YTF ब्लक प्रेसिडेंट बरम गोनां निरेश देबरमा थांनाय 20 आगस्ट एबा सांग्रंसालनि सारिग थैथांजाक ताखुक रतीश देबरमा बिनि बुप्रांसबाय बाइग काबुई खुवाइनि सिमे मुराबारि थाङै तंमानि जराब तैचाकमा मोहनबारि आमजानि लाहार मालखुंबाय थुताय रिफायजागै ताखुक रतीश देबरमा पातिमुं थायन थैथांगा अ पातिमुनि कक्तमा मानै खा खामजागै जासालो थैथांजाक ताखुक रतीश देबरमानि नुखंग थाङै चुबाचु खलायका सिमना YTF ब्लक प्रेसिडेंट बरम गोनां निरेश देबरमा हामबाय जोंनि मिडिया रंनो जों बेलाहिनि नरक खाना ससियेल मिडिया रंनो खाना थानाय 20 तारिखआव मोहनबारियाव कैसा गथनाङै थांगा जोंनि आरो जोंनि कन्स्टिट्युएन्सिनि बर'फोर जोंनि ताखु रतीश देबरमा बिनि सालि बिनि बुख्रांजो थैमानि यावल' जों खाथिकलिया मा फायखा जोंनि कन्स्टिट्युएन्सिबा दाबो साना थाङा बेलाय खामथारजो कगा करनो जों साना थाङाबो बेलायकै बोखा खामो न' खाथिनि बिनि जिराय टाइमनि न' आजायखाबो जिरायनो नुफ्लांलिया न' बहुत जों बर' गरिबजा असहाय सुगिया उन बागै जों दिनै खुब बोखा खामो जों मानाय फायखा बंन'नि बर' माइथि सैमाया मुतिबो खुंतिबो एकदम संना साना बुस्क्रिं टमिका आन बागै ले खायरगो जोंनि कन्स्टिट्युएन्सि जे आमथिंनि थांगाबो ताम सानाय जे सर खायथै एदिबा आबनो जों किसे दिनै YTF नि एंगै बा सिमना ब्लक कमिटिनि गेजेराव किसे नायसन फायखा जोंनि जे मोनसे जों किसे सुबालायखा बसगाङाव जों दुबाइमान जों टेबल सुबानाय जों चेष्टा खायनाय आबन बागै जों दिनै आरो पालके हायलेमाता सार मेनसिन मुंखाय आंनि सिन मुंखै तो निरेश देबरमा आंखाय जोंनि सिमना ब्लक कमिटिनि YTF नि प्रेसिडेंट अबजतन नुनाय আপনি সংবসনা সারাংসङ बुजन थांनायखौ ক্ষমতায় दङ आमो याखं याक मायang jak nge bersama sana sai dङ आबो सावगामाय थांजाक nge tabu kango खालामनो सेस्ता आने ताखौ बखौ बाय बन्धु रुकुङ आबोनि बागै गबं कासाक कासाक दङ सेनि बाबो समन दङ बिनि थानिबो आं दायथ' किलो बगनानि बागै आं सारिगो बनो नुंजा गुता आसखौ न साय आं बबाय ब्यूरो रिपोर्ट खुम्पुई एक बेहतरीन करियर सिर्फ ख्वाब देखने से नहीं, एक सही कॉलेज चुनने से शुरू होता है। वेलकम टू विनायका इंस्टीट्यूट ऑफ हेल्थ साइंसेज अगरतला, affiliated to Tripura University, approved by Government of Tripura, Department of Health and Family Welfare, Tripura Nursing Council and Tripura State Allied and Healthcare Council. Choose from BSc Nursing, GNM, BMLT or BMRIT. Admissions open for 2026-27. Address Airport Road, Nutan Nagar, Agartala. Join Vinayaka Institute of Health Sciences, where future healthcare professionals begin their journey.